हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बरायबाय। दिनै जों मोनसे बिफांनि सोमोन्दै रायज्लायगोन जायखौ सुबुंफोरा मिरेकल ट्री बुङो। औ, बेयो मरिंगा बिफां एबा सजना बिफां। मरिंगा एबा सजनाया गोख्रैयै रज'नाय बिफां। बेनि आखुथाया जाबाय बेनि मोनफ्रोमबो बाहागो, बिलाइ, बेगर, बिबार आरो रोदाफोरा जोंनि थाखाय बाहायजाथाव। बेनिखायनो बेखौ सुपारफुड बुंनाय जायो। अब्ला फै जों बे सजना बिफांनि सोमोन्दै मिथिना लानि निउट्रिसनेल भेलु आदारनि गुन। लोगोफोर, सजनाया आदारनि मोनसे बाख्रि। बेयाव गाइखेरनिख्रुइ 4 गुन बांसिन केलसियाम, गाजरनिख्रुइ 4 गुन बांसिन भिटामिन ए, थालिरनिख्रुइ 3 गुन बांसिन पटेसियाम, नारें खमलानिख्रुइ 7 गुन बांसिन भिटामिन सि आरो दालिनिख्रुइ बेयाव बांसिन प्रटिन मोननाय जायो। दानिया फैदो एडभान्टेजेस आरो हेल्थ बेनिफिट्स एबा मुलाम्फा आरो सावस्रिनि मुलाम्फाफोरनि सायाव सावरायदिनि। लोगोफोर, सजना बिफांनि मुलाम्फाफोरखौ साननो हाया, नाथाय बेयाव माखासे गाहाय मुलाम्फाफोरखौ नोंथांमोननो फोरमायना होनाय जाबाय। बेफोरनो जादों इमिउनिटि बुस्टार खालामो, थैखौ साफा खालामो, डायबेटिस होबथानाय, गोख्रों बेगेंफोर, बिखानि सावस्रिनि थाखाय मोजां, हजम बिखान्थि गोख्रों लाखियो, लिरथाय खमायनायाव हेफाजाब होयो, खानाय आरो बिगुरनि थाखाय मुलाम्फा गोनां। फैदो लोगोफोर, दानिया डिसएडभान्टेजेस एबा खहाफोरनि बागै सावरायदिनि। लोगोफोर, गासैबो मुलाम्फाजों लोगोसे खहाफोर दं। बेनि खहाफोरा जादों बांद्राय जायोब्ला उदैयाव गाज्रि जानो हागौ। गोर्बोआव थानाय आइजोफोरा डक्टरनि बोसोन गैयालासे जानो नाङा। फिसा गथ'फोरखौ सिमा गोनां बिबाङावल' हो। किडनि आरो लिभार बेरामिफोरा सांग्रांथि लानांगौ। दानिया फैदो बेखौ माबोरै बाहायनांगौ बेनि बादै सावरायदिनि। सजनाखौ बाहायनो जोबोद गोरलै। बेनि बिलाइफोरखौ मैगं-थाइगं, सुप एबा साहायाव मोननाय जायो। दालि आरो ओंख्रियाव जानो हायो। बेगरनिफ्राय थाव, गुन्दै, दै एबा गाइखेराव। लोगोफोर, सजना बिफाङा थारैनो सोमोनांथाव। जेब्ला थि बिबाङाव बाहायो अब्ला बेयो जोंनि सोलेरखौ गोहो आरो सावस्रि मोन्नैखौबो होयो। बेनिखायनो लोगोफोर, नोंसोर गावनि न' एबा गामियाव सजना बिफां गायथारनांगौ। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोब्ला अब्ला चेनेलखौ लाइक, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामना हो।